A few moments later. कौन है ये लोग? कहां से आते हैं? 나타 그라쇼 아니 그라쇼 아이 건다고 앙어들의 배자이가니 차태 무슨 길이 많지 앙어 अच्छा ठीक 나타의 앙이 거다고 그라쇼나게 마나 흔하게 뭔가 겨우보라 실라는 양도 많이 나가 나타 아니야 봐. बैसागु भाई कोई जो नहीं करे कहे नहीं सफर यही नहीं अभी और सुनिए सफर लाने फैदे मत जगह न थाय देव है मर जगह सिंदो न थाय हम दाऊ मना खाय जोंनि मोजां मोननाय खौ मानि थाखाय फैदों नोंसोर बोराय बुरुआ गासिबो दंजोबखायो जोंनाव नाथाय नोंसोर बेखौ लांनो हायागौ मानि नोंसोर बै जायगानिफ्राय हरखानाय जों गोबाव फैबाय दा नरपुरियाव फैनानै जों गबावबाय नोंसोरनि साननाया बारा जादों एथ' मोजां अप्सराफोरखौ नुनानै नोंसोर बोदोर जानो मोननाय नङा फाग्ला जाबाय गदाखौ बाननो हासिगोन बेनिफ्राय नोंनो सोरगोफोराव थांफिननो हासिगोन होदों राजा बे बैसागु बोथोराव साफा जों साफा बोसोराव लांगोन नारद मुनियाबो हमथानो हाया लांगोन ना जों लांगोन थांनायनि लामाजों थांबालाय रंजानोसै लांनोसै 다들